Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। आङो दा मेलबर्नआव दंफैयो अस्ट्रेलियायाव। दिनै 8 तारिख जाबाय। What? No. खर'आनो सोलिला आंना। दिनै 9 तारिख। मैया 8 तारिखआव जों ओंखारदोंमोन इन्डियानिफ्राय, ओमफ्राय बेयाव 9 जाफैबाय, माने 12 आवार्स आरोखिना फ्लाइट टाइमा। जोङो इन्डियानिफ्राय माने दिल्लीनिफ्राय मेलबर्नसिम सफैनो थाखाय 12 आवार्स एन्ड 48 मिनिट्स, माने 12 to 13 आवार्स लायो आरोखिना। ओमफ्राय नन स्टप फैयो जोङो एयार इन्डिया। ओमफ्राय दा बेनो दिल्लीनिफ्राय मेलबर्नआव सफैनानै दङ आं दा। ओमफ्राय डिले जादोंमोन एसे, ओमफ्राय जोङो थाब सफैनांगौमोन आरोखिना हटेलावबो। ओमफ्राय जों अलमस्ट माने 9:30 जांजाङावसो सफैखाबाय। ओमफ्राय थाब चेक इन खालामखांनायनि उनाव ब्रेकफास्ट टाइमा खालि 10 सिमल' ना, ब्रेकफास्ट टाइम एन्ड लन्ड्रि टाइम गासिबो 10 सिमल'। ओंखायनो जोङो थाब चेक इन खालामखांनायनि उनाव ड्रेस सोलायबाय। ड्रेस सोलायखांनानै लन्ड्रिनि थाखाय गस्लाफोरखौ पेक खालामनानै होबाय। ओमफ्राय थाब जोङो बे ब्रेकफास्ट खालामनो थाखायबो खारबाय आरो। ब्रेकफास्ट खालामखांनानै दा रुमाव फैफिनबाय आङो। ओमफ्राय आं दाबो मेकआपैनो दङ, नै हेयार बान माबा माबि गासिबो दंजोबो। ओमफ्राय आं दा थाब दुगैनानै रेस्ट लानोसै आं। 12 आवार्स एन्ड 48 मिनिट्स फ्लाइटआव थाबाय थानाया बिराद इजि नङाना। आंना आथिं साजोब्बाय। ओमफ्राय आं बांद्राय ओंखाम माने जायाखैबो आरोखिना। आं फुरा फ्लाइटआव आं जायाखैखौनो होनजायो। ओंखायनो दा आं बिराद ओंखाम उखैबायमोन आरोखिना। ओमफ्राय दाथ' आं एसे ब्रेकफास्ट खालामबाय, खिन्थु माने उदै सागासिनो दं आरोखिना। फ्लाइटनिफ्रायनो आंना उदै साबोखाबायमोन, होननोबो रोंला आं। दा दुगैनोसैल', दुगैनानै ड्रेस लानोसै आं। ओमफ्राय दा बेलासियाव ओरैनो बायहेरायाव थांबाथाय देखायनोसै आं। माने आंनावथ' फैसानि कार्डबो गैबावासो। माने सासेया लोगोआ US फ्लाइट खालामदों नालाय, ओंखायनो आं USनिफ्राय माने फैसा बख'नो थाखाय बेनो हरफादों आरोखिना आंनि कार्डखौ। ओंखायनो आं दा आंनाव कार्ड गैया, आंनाव फैसा गैया। ओंखायनो आङो बायहेरायाव थांबाबो जेबो बायाबो जेबो जायाबो। आंना जाग्रा दंखायो, एसे वाइ लानानै फैखादों। ओमफ्राय ड्राइ केक लानानै फैखादों। ओमफ्राय मिल्कथ' बाव थाखागोन ना, मिथिया, आङो नायनांसिगोन। ओमफ्राय जुदि गैयाबा गैयासै, खिन्थु माने टि कफिफोरनि थाखाय दोनखायो आरोखिना बिसोरो। ओंखायनो आं बेखौनो बानायनानै जानोसै दा मोनायाव। अर मेबि आं सोरनिफ्रायबा लाथ'नानै जानोसै। ओमफ्राय जेला जों लेन्ड जायो इन्डियायाव, गाबोन थांसिगोन नालाय, होमबा होफिनसै। ओमफ्राय दा आङो नै आं बेबायदि जिरायनानै दंगासिनो दा। नैबेनो मेलबर्न एयारपर्ट एराइभेलाव जोङो सफैनानै माखासे लोगोफोर फैनांगौखौ नेगासिनो दंमोन आरो। ओमफ्राय गासिबो जमा जाखांजोबनायनि उनाव नै जोंनि सिगाङाव केप्टेनमोना थाबायगासिनो दंमोन। ओमफ्राय जोंबो बिसोरनि उनाव। जोंना बासआ बेनो, जों टटेल 17 जनमोन। बास ड्राइभारा जि मोजां इन्डियान गान दामनानै होदोंमोन आरो ना, फुराना गान। ओमफ्राय माखासे मानसिफ्रा जि मालाय भाइब खालामगासिनो दंमोन, मोसागासिनो दंमोन। बिनिफ्राय बयबोथ' मेंनानै फैनाय, होमबाबो माने जि इन्जय खालामगासिनोमोन आरोखिना। बयबो सफैनायखाय रेस्ट मोनसिगोन। ओमफ्राय सासेयाथ' जि मोसागासिनो। ओमफ्राय केबिन सुपारभाइजारा जोंना खिथुआव दङ, बयबो मिनिजोब्बाय ओमफ्राय नुनानै, थाल मोननानै। बिदिनो जों इन्जय खालामनानै रुमाव फैबाय। रुमाव फैनानै नै आंना रुमा बेनो एन्ट्रेन्स। ओमफ्राय बेनिफ्राय सफा दङ, बेड दङ, ओमफ्राय टेबोल चेयार टिभि दं आरोखिना। माने फिसासा रुमा, होमबाबो माने मोजां आरो। माने बांद्राय जिनिस गैया। ओमफ्राय नैबेहाय काप्स, ग्लासेस, गासिबो कफि मेकार्स गासिबो दंजोबो। ओमफ्राय नैबे आंनो ब्रेकफास्ट खालामनायमोन। आं एसेल' ब्रेकफास्ट खालामदों, मानोना आंना बिराद उदै सानानै दंमोन नालाय। फुरा फ्लाइटआव आंना उदैयानो सागासिनो दंमोन, बेखायनो एसेल' जाबाय आङो। नैबेयो जाहैबाय जोंनि हटेलनिफ्राय बेनो भिउआ। ओमफ्राय आं बेयावनो थांगोन आरो बेलासियाव रेस्ट खालामखांनायनि उनाव। दा बेलासि जानायखाय जोङो रेस्ट खालामखांनानै ओंखारबाय आरो। दिना बिराद मोजां, माने गुसुनो, नों गानफब जोमफब आराम नों ओंखारल' आरोखिना। अखाबो गैया। मेलबर्न लिरनाय दङ नैबेहाय। ओमफ्राय नैबेयाव आङो जि गाखोनो लुगैदों, खिन्थु माने आङो मालाबाबो सोंफेरनाय जायाखै आरोखिना प्राइसआ बेसेबां मा। ओंखायनो आं नेक्स्ट टाइम फैफिनबाथाय आं सोंनाय नायगोन आरोखिना। ओमफ्राय बुरजाद्रायबाथाय आङो गाखोला आरो। आंहा उन्दैयाव मेलाफ्राव गाखोखांखाबाय आरो बै स्पिडखौ, खिन्थु नैबे स्पिड थाङा आरो, खालि ओरैनो माने मोजां मोनसे ममेन्टनि थाखायल' ना मा होननांगौ। ओमफ्राय नै भिउफोरा नोंसोरो नायबाय थादो, बिराद मोजां आरोखिना। बिराद मोजां मोनो नों बेयाव थांबाथाय। आं बिराद मोजां मोनो आरोखिना। ओरैनो थाबायबाय था, बोथोर मोजां, भिउ नायबाय था, भिउ इन्जय खालाम, मानसिफोर थांलाय फैलाय। ओमफ्राय नैबे दैयाव नाव थांनाय, ओमफ्राय बे मोनायावथ' ओरैबायदि साइज नुयो, नायबाबो नायख'नो हालायलाया आरोखिना।
माने लाइटजों बिराद साबसिन नुयो आरोखि ना ओमफ्राय नै किस आइनो बेना नामा टिकेट काउन्टार बे ओमफ्राय मेलबोर्न नै लाइट होनानै दं बेयाव ओमफ्राय बेयावबो नै किस आइयावबो बिराद माने लाइट होनानै दं आरो खिन्थु दा सान नालाय बेखायनो नुथ'वाखै दा मोनायाव नुगोन बिदिनो जोङो दसे थाबाय लामायाव ओरैनो बेयावनो आरोखि ना ओमफ्राय जोङो मल फारसे थांगासिनो दंमोन मल फारसे थांखांनानै ओरैनो माने जों जेबो बायाखै आरो फैफिनबाय ओमफ्राय नै एसे मोनाब्लि जाहांनायाव नै लाइटफोर फैहांनायखाय बिराद साबसिन नुसिनबाय आरोखि ना दा दहायनिफ्राय ओमफ्राय आरो दा खोमसि जाबावबा आरो साबसिन नुबावगोन दैयाव लाइटनि रिफ्लेक्सन बिराद मोजां नुयो आरोखि ना बिल्डिंसनि लाइट्स माने सिटि लाइट्स मा होननो बिराद मोजां ओमफ्राय हनै बैहायबो माने किस आइयावबो लाइट सोलिगासिनो दङ दा साबसिन नुबाय बेल' जाखागोन आरोना दिनैनि व्लगाव बेफोरल' आं बेखौनो देखायनो हागोन आं बारा देखायनो हाया मानोना नैबेनो आंनि हटेला बे गोमो राउन्ड नुनाया बेनो आंनि हटेला ओमफ्राय नैबे हिन्जावा माबा देखायनो नागिरगासिनो दंमोन आरोखि ना खिन्थु जों थाबायगासिनोमोन नालाय ओंखायनो जोङो माने नायस्लाबाखसै ओमफ्राय जों बेथिं थांबाय दस्रा फारसे ओमफ्राय नैबेहाय माबा फायार श'फोर जागासिनो दंमोन नामा मिन्थिया माने बिदिनो एकदम अर ब्लाव ब्लाव जोंब्लावनाय बिदि जागासिनो दंमोन आरोखि ना खिन्थु आं गोलावैसो लादोंमोन बे भिडिअखौ बेखायनो आं बेबायदिनो आपल'ड खालामनांगौ जाबाय बेयाव नै दा आरो खोमसिसिन जाबावनानै आरो माने माबायदि साइज नुसिनबावखो आरोखि ना दा बेखौनो नायदो जोंना दा बेरायनाया बेसिमनोसै माने दिनैनि थाखाय बेसिमनो आरोखि ना जाथ'लायबाय मानोना जोंहा फुङाव थाब सिखारफिननांगौलाय दा थांनानै जाग्रा जानोसै जोङो जाग्रा लाबाय दखाननिफ्राय एसे ओमफ्राय जाग्रा जाखांनानै उन्दुनोसै गाबोन फुङाव थाब सिखारफिनसै सिखारनानै आरो इन्डिया थांफिनसै आरोखि ना नै जोङो सुशि मम' ओमफ्राय स्प्राइट लाबोबाय ओमफ्राय बेखौनो जाबाय आरो जोङो सानैजों ओमफ्राय फाइनालि जोङो इन्डिया सफैखांनायनि उननि भिडिअमोन बियो जोङो दा रुमाव फैफिनगासिनो आरोखि ना बेखौबो लोगो मोनबाय आङो बेनाबो 17 आवार्स फ्लाइट खालामनानै फैदों बियो इउएसनिफ्राय ओमफ्राय आङो अस्ट्रेलियानिफ्राय 12 आवार्स फ्लाइट खालामनानै फैदों आरो ओमफ्राय जोङो ज' लोगो मोननायखाय लोगोजों खुसि फैबाय दा भिडिअआ बिसिमनोसै आरो आंनि मेलबोर्न अस्ट्रेलियानि व्लगखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच बिराद माने लाभ एन्ड सापर्ट होनायनि थाखाय आं बिराद माने गोजोननाय मोन्दों आरोखि ना बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय था आं बेबायदिनो मोजां व्लग लाबोनो नाजाबाय थागोन आरो बेनिखायनो थेंक इउ स' माच फर वाचिं लाभ इउ बाय